खुलुमबाय आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लागायनाय जाबाय। सासे राजाहा बिराद गिदिर गार्डेन दङमोन, बिबार बागान, बिफां बागान। दा बे गार्डेनाव गोबां रोखोमनि बिफां लाइफांफोर, बिबारफोर दङमोन, फिथाइ सामथाइफोरबो दङमोन। दा बिदिनो बे गार्डेनाव, बे बागानाव दाउफोरा फैबाय थायोमोन। मासे दाउआ रेगुलार फैयोमोन आरो बिदिनो फिथाइफोरखौ नस्थ' खालामोमोन। दा बे बागानखौ साफा खालामग्रा मालिया बेखौ लानानै बिराद सिन्था जायोमोन जे माने फिथाइफोरखौ एसे जायो गारहरो, एसे जायो गारहरो, गाख्लायहरो, गारहरो, माने नस्थ' खालामबाय आरो माने फुरा सानसेयावनो बिराद नस्थ' खालामो। दा मालिया बेखौ लानानै बिराद सिन्था जाबाय। दाउफ्राथ' होमबा बे बागाननि फिथाइ सामथाइफोरखौ सेस नस्थ' खालामजोबगोन, बिदिनो जाथेराबो बिदि। दा बेखायनो बियो बेखौ राजानो खोन्थानो सानबाय। राजानो खोन्थाहैबाय। राजाया मिन्थिनानै बुंबाय, नों सिन्था दाजा, बेखौ नोंनि बे समस्याखौ आं समाधान खालामगोन जाबाय। थिग बियो दाना सानसेखालि बागाननि बिफां माबायाव जे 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 बिफांआव फिथाइफोर दङ, बे फिथाइनि खाथियाव थाखोमाबाय। तखन दाउआ फैलायबाय। दाना दाउखौ खायदा खालामनानै बोरैबा हमनो मोनबाय। दाउआ हमजानानै दाना, राजा आंखौ जेबो दा खालाम, आं नोंनो मोनब्रै गियाननि खोथा बुंनो सानदों दिनै जाबाय। आरे गियाननि खोथासो बुंनो सानबावदों नों, दे माबार बुं, ओरैनो नों दिगदार खालामगासिनो होननानै तखन बुंबाय। मोनसेया जाहैबाय, से नाम्बारा जाहैबाय, गावनि आखायाव फैनाय सुथुरखौ माने शत्रुखौ हगारनाङा। दे माबार, 2 नाम्बारा बुं जाबाय, दिगदार खालामगासिनो। 2 नाम्बाराव जाहैबाय, माब्लाबाबो असम्भब खोथाखौ फोथायनाङा। दे 3 नाम्बारा बुं जाबाय आरो राजाया। ओमफ्राय नोंखौ खेल खतम खालामनोसै आङो 4 नाम्बार बुंहरबानो जाबाय। तखन 3 नाम्बाराव बुंबाय बेयो, थांखांनाय खोथाखौ उनदाहा खालामनो नाङा। बेनिफ्राय दे माबार 4 नाम्बारा खोन्थादो, बेनिफ्राय नोंनि खेलखौ खतम खालामसै आं। तखन दाउआ बुंबाय, राजा आं बोरैबा गोदोनाखौ बोरैबा नोंजों हमजानानै गोथे गोथे मोनथारदों, एसे हां लानो हाया हाया मोनदों। नों एसे आखाइखौ एसे लुज खालामोबा आङो माने 4थि नाम्बार खोथाखौ बुंनो हागौमोन जाबाय। राजाया दाना एसे आखाइखौ लुज खालामबाय। बिदि खालामनाय लोगो लोगो बे फोर बिरलांनानै दालायाव बाहैबाय। तखन राजायाथ' दाना बुंना हरबाय, राजा आं नोंखौ बुंखादोंमोन ना, गावनि आखायाव फैनाय सुथुरखौ हगारनाङा। दा 4थि खोथाखौ खोनासंदो, आंनि उदैयाव हिरा 2 दं। राजायाथ' खोनानानै दाना उनदाहा जाबाय। राजा आं नोंना दासो नोंनि सिगाङाव गियाननि खोथा बुंदोंमोन, माने मोनथामखौथ' आं बुंखांखाबाय, मोनब्रैया आंनि उदैयाव हिरा 2 दङ। दा बे मोनथामाव मोनसेया जाहैबाय गावनि आखायाव फैनाय सुथुरखौ हगारनाङा, नोंखौ हगारबाय। आरो 2 नाम्बाराव जाहैबाय, माब्लाबाबो असम्भब खोथाखौ फोथायनाङा। नों आंनि उदैयाव नों हिरा दं होननानै फोथायबाय, बेबोथ' असम्भब खोथा ना, आंनि उदैयावथ' हिरा गैया। आरो थांखांनाय खोथाखौ उनदाहा खालामनाङा, नोंथ' आंनाव हिरा दं होननायखौ मोनथिनानै नों दा उनदाहा जादों। दा बेनो राजा, बे गियानफोरखौ आं नोंनि सिगाङाव बेखायनो बुंदोंमोन जाबाय आरोखि, जे बेफोरखौ लानानै टेनसन जानो नाङा, आंनि उदैयाव हिराबो गैखाया जाबाय आरोखि। दा बे सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो हायो दि बे दाउआ बे राजानोल' बे खोथाखौ बुङाखै, बे गियानखौ जोंनोसो होदों। मानो जोङो सब समय थांखांनाय खोथाखौ लानानै बिराद सिन्था जायो। सब समय हमेशा जों पास्टआव थायो, खिन्थु प्रेजेन्ट आरो फिउचारखौसो लानानै जोङो सब समय साननांगौ। प्रेजेन्टआव जों माने मा खालामनो हायो आरो फिउचारनि थाखाय प्लेनिं लानांगौ, जे मा खालामबा आंनि जिउआव जाफुंसार जानो हायो।
पास्टखौथ' नों माबा मोनसे खालामफिननो हायो नामा? थांखांनायखौ बेथ' नोंनि आखायाव गैलाना। थांखांबाय बे जाखांबाय। दा खोथाथे खोथा स्पेनआ आर्जेन्टिनाखौ फेजेनबाय। साबसेया सानदोंमोन स्पेनआ आर्जेन्टिनाखौ फेजेनगोन वर्ल्ड कापआव। खिन्थु फेजेनबाय। दा आर्जेन्टिनाया ओरै खालामबा ओरै जागौमोन होननानै सानबाबो बे 2026 नि फिफा वर्ल्ड काप फाइनालाव आरो बे जाला। बे थांखांबाय। पास्ट इज पास्ट। बेखायनो सिमाना बुङो जों प्रेजेन्ट आरो फिउचारखौ लानानै साननांगौ, मोजाङै मावनांगौ आरो थांखांनायखौ उनदाहा खालामबाबो नोङो जेबो बेनि थाखाय नोङो जेबो बेखौ रिटार्न मोनफिना। खालि बेल'नो थांखांनायाव नों जे भुलफोरखौ मावदों बे भुलखौ जाहाथे नैबे एबार फैगोनाव बे भुला जाया बेखौ लानानै सांग्रां जानांगौ। बेनो एसेनोसै। गोजोन्थों।